बिथाङा खानाय सिनजाबाय जोंना आगरनि खानाय सिनजाबाय बिथाङा ब्रादारा आंनियाव खानाय सिनबाय फार्स्ट टाइमावनो पाउदारा पाउदारा जाबाय दे बुंदो दे ब्लार नुलायदों ना नोंथां दायो जोङो हरसिंगा उदालगुरि थांगासिनो दङ दा जोङो बिथांमोनखौ गासिखौबो लोगो मोनजोब्बाय नै बिथाङा ड्राइभ खालामगासिनो बिथाङाबो सिगाङाव गाखोदों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिनि आथिङा एसे खाराब जाबाय दिनैनि दिनाव बेरेफुंजानि 5टायाव जादों दा जोङो पानेरि मोनबाय बेनिफ्राय जोङो मान्टिगिरिजों हाबनानै जोङो खान्थालगुरियाव जोङो दिनै हरावहाय दाउखा बिदै श' दङ बे श'खौ जोङो दिन्थिगोन बेयाव जोङो मानगोनां डिरेक्टर एक्टर बिथां प्रबिन मैथा बर'खौ लिंहरनाय जादों बिथाङा नै आयनायाव नुगासिनो बिथांखौ दा जोङो थांगासिनो दं नोंथांमोनाबो नायलांबाय था दा जोङो सफैबाय आनि उनाव दङ दाउखा बिदै प्रडिउसाराव दं नै फुरा रेस्ट लादों एसे दा जों जायगासिम सहैसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादों दिनै दाउखा बिदै रेडि जाना दं बिथाङा सालांगासिनो नै टेन्जार लोंनो हायो माथो नोंसा फैबाय नामा नोंथां रेडि जागासिनो फुरा कानेक्सन खालामगासिनो मोनाबिलिनि 9 रिंगा जानाय लोगो लोगो नोंथांमोना दाउखा बिदै बिसांखौ सावथुनखौ नुनो मोनसै जोङो एल'ग्रानि दखानाव दंफैयो नै एल'ग्रानि दखानाव दंफैयो मोजां ना नै सफैबाय जों बिथाङा नै आगर गैयै आर'नाइ प्रडिउसारा लागावगासिनो प्रडिउसारसोलै बियो एकदम मोजां बरिया सिनखायो दे मोजां सिनखायो होनदां मोजाङाथ' सिनखायो माथो खालामनो साबैसेसो हाबो मानसिया साबैसेसो हाबो सानाव जेनेबा सानफ्रोमबो सानसेयाव अब्लाबाबो जाहा जायोना बरिया हाबना मोजां मोनबाय नोंखौबो लोगो मोनबाय होनदां लागाव होबाय था होनबाथ' बिराद मोजां सोलियो होनबा नोंनाबो दखाना ना एल'ग्रानाव दं होनदों एल'ग्रानाव बरायबाय खानाय सिननो बिराद बेस्थ' दे मानसिया खानाय सिनगासिनो दङ एसे एसेल' जाहैथारो देन्जार स्पिड गैयास्ला जोङो ओजोंहाय गाबोन समफोर थांसै दिनै सम मोनसे दंबावो समान थांगोन दिनै जांख्रिथायनि थैसाम दं मैया दाउखा बिदैमोन मोजां मोनदों मोनसे समाव थांखि लाखाना दंमोन आं एल'ग्राजों सिनजागोन होननानै माने एल'ग्राजों एल' जागोन होननानै आरो ना लखिमपुरनिफ्राय फैनाबाबो सिनफैथारबाय आरो आइ ब लखिमपुरनिफ्राय फैलायलायना खानाय सिनजाबावबाय खानाय सिननो मोनबावबाय नों लखिमपुरनि मानसि मिथिबाय बरिया बरिया जोंबो लोगो हमनो फैबाय ओंखायनो खानाय सिनजालांसै होननानै जाबायलै बिराद मोजां नुबाय मेसिनजोंनो नाङो जिर' ब्लेड मारिनांला नङा नैबे साइडनिखौ मेसिनजों लागायबाय नै वाव खानाय सिनजाखांना सेलफि लाबावबाय माने ब्लार नुलायदों ना नोंथां बरिया जाबाय बिथांजों बुंदो माबा मोनसे जिखुनु जों फैनायखौ जों फैनायखौ माबायदि मोनखो जोंखौ खोन्थायालासिनो जों हाबबाय फैनानै माबायदि मोनदों जों खालामनानै एकदम बरिया नोंखौ नोंनि दखानखौ नायनोसो लुगैबाय थायोमोन आङो बिश्वनाथनिफ्राय ओमफ्राय बियो लखिमपुर बे खैराबारि खाथि जायगायानो जाहैबाय खैराबारिबाबो फैफेरनाय जायाखै जायगा जाहैबाय बिथाङा खानाय सिनजाबाय जोंना आगरनि बिथाङा ब्रादारा आंनियाव खानाय सिनबाय फार्स्ट टाइमावनो पाउदारा पाउदारा दे बुंदो दे बुंदो माबा मोनसे बिथाङा जाबाय लखिमपुर बिथाङा जाबाय बिश्वनाथ
जाबाय खैराबारि बिथाङा जाबाय खैराबारि बिदि आरो दै गोजोननाय मोनबाय जोंबो फैनानै मोजां मोनबाय मोजां मोनबाय जोंबो फैनानै मोजां नुदों मोजां मोनदों मोजां मोनदों दे बरिया गोजोननाय थाबाय दे आरो नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन बालुफुं थांगासिनो दायो नै थांनोसै जोङो दा बेखौ जों जिरायनो थाखाय दसे लादोंमोन लाखांनाय जाबाय जों दा सोनोसै बेखौ अके सोबाय जोङो दा थांनोसै जौगा गार्ल्स हस्टेल जौगा फिल्म प्रडाक्सन न'बो दङ ओरै न' दं बेहाय थांनानैबो थाहैनो हायो बे न'आव बे लगआव केलेन्डार नैजि बुस्थुखौ बानायनाय जायो आरो जों बेयाव नोगोद 200 दङ मथ गोरबोनि चिन्नाया अन्नाय मोनगोननि मिजिङाव गसाइनि दहाय लानानै लिरबाय First love return Hey hey first love return गोसोनि खोथाखौ फोरमायनो नोंखौ दियाङो गोसो थोयो मथ गोरबोनि चिन्नायाव अन्नाय मोनगोननि मिजिङाव गसाइनि दहाय लानानै लिरबाय First love return Hey hey first love return गोसोनि खोथाखौ फोरमायनो बिबार बारियाव समायना आंनि गोसोआव माला मोनना मा खालामना होयो बिसाय गोसोआ